सनाफोरनि आंना मैथाजों ना ओंख्रिया मोनबाय आरो नै सनाफोर आंहा दिनैहाय नै बेसर दालि लामदों नै सान्दुं गोसाखाय नैयाव दालि खर' बेखौ जोलैनो दोनबाय फोनो एम्फौ जायैनि बिखबैनो दोनदों बिगुरैनो बियो बेसर लामाबा एम्फौ जायो नालाय नै दालि बेसर लामस्रांदों। हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायनो हालांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलायनो आङो दा मैथा खानो नागिरदों सनाफोर मैथा बारियावसो फैदों आङो नै दिनैहाय मैथाजों ना जानोसै आरो जोंहा सनाफोर नै मैथा खानोसैलाय आंहा नै आंनिफ्रायसो जौसिन जाबाय आरो नै सनाफोर मैथायानो आङो दा मैथा खानानै लानोसै नोंथांमोनखौ नै मैथा खानायनिफ्रायनो फरायहरनाय थाबाय आरो सनाफोर मैथा खानायनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दिनैहाय नै सुर माइसि गोजौ गोजौ जाखोसै अखा खमखाय एसे मोजां जादों अखा बर हाबासो मैथाया एम्फौ जायो खागासिनो आङो सनाफोर सुर मैथा बांलाथ' नै बेसे गोजौ गोजौ जाजोब्बाय मोजां जाबाय नै अखा खमखाय मैथाया लोगोफोर सान्दुं गोसानि जि गोखै जायो एसेयावनो सनाफोर थोबायानो आरो ना गिदिरसो नालाय बांद्राय नाङा गोखै जाब्रेयो आरो मैथा बांगालाथ' बेसे गोजौ गोजौसै मैथा गोजायानो नै आंनिफ्राय जौसिन जाखानोसै आरो खाखांबाय सनाफोर बहल बिबारा जि साइस दङ नै बहल बिबारा जि दं दिनै बहल बिबारखौ जाथ'ला मैथासो जानोसै दिनै मैथाखौ सायनोसै लोगोफोर खाखांनानै सायबाय आंहा सनाफोर आंहा दिनैहाय नै दालि बेसर लामस्रांदों आरो सान्दुं दुंनायखाय बे बेसर थाब लामबाय थायाबा लाद्राखायो नालाय एम्फौ जायो नै सान्दुं दुंनायखाय बहनदों आरो बेसर दालि लामस्रांदों बे दालि फिसा आरो मुसुर दालि बेखौ फोनो बिखबैनो दोनबाय बिगुरैनो दोनबाय आरो देनांहाय फोनो सनाफोर फोरानखांजोब्बाय दालि बेसर लामस्रांदों आरो दिनैहाय सनाफोर जि सान्दुं ना फोराननानै लाखांजोब्बाय लोगोफोर नाजों नै मैथा संसै मैथाजों ना दिनैहाय लोगोफोर संसै नै मैथाजों ना लोगोफोर नाखौ फ्राय खालामग्रोबाय आरो मैथाजों संनो लोगोफोर नायबाय आरो मैथाजों मैथा हनसेखौ माने एकदम नेरसोनथ' बानायनोसै ओमफ्राय नै बेखौ मैथायाव हरनोसै
संबाय बेयाव मैथाखौ एसे एवथ्रमनानै लानोसै लोगोफोर मैथायाव नाखौ होसनबाय आरो नै मैथाजों ना संबाय ना गिदिरजों मैथा गोदौबाय लोगोफोर मैथाजों नाया गोदौबाय लोगोफोर मरि खन्थ'आ लोगोसे होनानै मोनहां जाबाय मोनबायानो खोनासर मरि खन्थ' ना बिदै ना खर' ना लानजाय ओमफ्राय ना मोदोमखौ होबाय मरि खन्थ'खौनो होबाय गासिबो बेखौ मैथाजों लानोसै सनाफोर ओरैजाय मैथाजों ना संगासिनो आंहा मैथाजों ना गिदिर लोगोफोर मैथाजों ना संगासिनो नै सनाफोर आंना मैथाजों नाया मोनबाय नै बरिया टेस्टि मैथाजों ना मरि खन्थ' दालि जलसो सनाफोर दिनैनि ओंख्रि आंहा दा दालिखौ दिन्थिगोन आङो दालि संनायखौ दिन्थियाखै दिनै सनाफोर नै जा टेस्टि जाबाय आंनि मैथाजों ना संनाया सनाफोर लकेल ना आरो न'नि फुख्रिनिनो आरो गुमैमोनहा लायदों आरो न'नि फुख्रियावनो नै दा बेखौनो मैथाजों संबाय आङो नै खैरोम दैरोम जि गोथाव जाबाय आरो लोगोफोर बांद्राय गोखैद्रायबो जायाखै आं मैथाखौ खम होदों नालाय एसे नै मोनबाय सनाफोर खांनोसै आङो नै जों ओंखाम जानोसै लोगोफोर मैथाजों ना मरि खन्थ' नै दालि जल सनाफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय